सानथामनि हाबाफारिजों सेसाफानि दैगुसु बाजाराव गाजा गोमजायै श्री श्री बिमा लक्ष्मी फुजा फालिदों। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय सेसाफानि दैगुसु बाजाराव जोबोद गाजा गोमजायै सानथामनि हाबाफारिजों बिमा माइनावखौ बर'नि गाननाय जोमनाय हारिमुजों देलायहोनानै श्री श्री बिमा लक्ष्मीखौ बेमफाथि दामनानै बरायना लाबोनानै फुजाखौ फालिनाय जायो। मख'नो गोनांदि खुंफुं आफादनि आफादगिरि मोगथां स्वर्गियारि आरो नेहाथारि जोंखांखुंगुर ब्रह्म बिथांमोननि नांथाबनायनि नाजानायाव खामानिखौ मोजाङै मोजां मावफुंनो हायो। लोगोसे 2005 मायथाइनिफ्रायनो गायसननानै बिमा लक्ष्मी फुजाखौ दैगुसु बाजाराव फालिबोबाय थानाय जादों होननानै खुंफुं आफादा फोरमायदों। लोगोसे बिथांमोना लक्ष्मी फुजाजों लोब्बा लाखिनानै बर'नि सावथुनखौबो दिनैनिफ्राय दिन्थिफुंगोन होननानै फोरमायबावो। जेरै 28 अक्ट'बर एबा दिनै दाउखा बिदै आरो 29 अक्ट'बराव थैनि गाब आरो 30 अक्ट'बर एबा जोबथि सानाव मोसा बर' आबुं सावथुनफोरखौ दिन्थिगोन होननानै फोरमायबावो। बेखायनो परबतजरा हालामनि बर' सावथुन अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरबावो। लक्ष्मी बिमा लक्ष्मीनि जे फोरबो जोङो दिनै खुंदों बेखौ 2005 सननिफ्रायनो खुंबोयै 2012 मायथाइनिफ्राय नैबे लक्ष्मी मन्दिरखौ जोङो जेब्लानाखि हादों बे समसिम जोङो मुर्तिखौ 2012 सननिफ्राय थिसननानै जोङो बे एरिया ओनसोल सेसाफानि बंसिजरा गम्भीरा घाट आरो लोगोसे नैबे खाथि दुन्दियाबारि जयैनो जों लोगो नांनानै गाजा गोमजा जयै जों खुंबोबाय थादों। आरो बेहाय दहायसो सासे जोंहा बिथाङा बाजारनि जे आफादगिरि बे आफादगिरि बिथाङा जे बाथ्राखौ बुंलांदों बे बाथ्राफ्रा थिग थारैनो नंगौ। आरो बेहाय जथेस्थ' जोङो बे एरिया ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो हेफाजाब होयो आरो मददखौ होयो। जों बेबादियैनो जों जाहाथे जोङो बे बाजारा जेसेबां सम सोलिबाय थानो हायो आरो एसेबां जोंहा रायजो राजायाबो जों मदद होबाय थागोन होननानै जों आसा खालामो आरो जों होलांबाय थागोन। दा जोङो बे एरिया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोनसे जागरन्थ रं बिरं मोनसे आमोद आरो फुरथिखौ लानो थाखाय जों बे बिमा लक्ष्मीखौ जों बेहाय फालिनाय जादों। दा नोंथांमोनहा जाहाथे जोंनि नैबे माबाखौ फैगौ बोसोरावबो जोङो बेबादिनो खालामगोन होननानै आं बिथांमोननिसिम आङो बुंथिनाय जायो। आं बेखिनिखौनो बुङो आरो। दैगुसु बाजारनि जानानै आं बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सामोना बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे जों दिनैहाय गासै जों दैगुसु बाजारनि बाजार कमिटिजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनहा जोंजों लोगोसेयैनो ज' जानानै जोङो आइ बिमा लोक्षिखौ मोजाङै मोजां गाजा गोमजायै जोङो फालिगासिनो दं। लोक्षि फुजाखौ सानथामनि फोरबो लानानै फालिदों 28, 29, 30। बेजों लोगोसे जोङो जोंनि भिडिअ फिल्म दं सानथाम, बेबो सानथाम जागोन 28, 29, 30। जोङो 2005 मायथाइनिफ्रायनो बै समाव मन्दिर गैयामोन। दा जोङो जग्य होबोबाय थादों आरो ओमफ्राय नैबे समाव जों दा मन्दिर लुखांनायनि उनाव जों दा मुर्ति फुजाखौ खालामनाय जायो आरो जग्यजों लोगोसे मुर्ति फुजा होयो। दिनैनि नैबे हाबाफारियाव नोंथांमोना सोरनिबा अनसुंथाइ मोन्दोंमोन नामा? जोङो अनसुंथाइखौ मोन्दों। माने लोक्षि बिमाखौहाय मानगोनां मुस्रि पद्मनाथ स्वर्गियारि बिथाङा जोंनि लोक्षि बिमाखौ दान होदों। गाननाय जोमनायखौ मानगोनां मुस्रिमा मा नाममोनलाय ब्रह्मआ दान होदों आरो जग्य खरसाखौ मानगोनां मुस्रि रत्नेस्वर ब्रह्मआ होदों। आइ आफानिजों थाइसे थाइनै डनेसन खांनानै खालामनाय जादों आरो बेनो। उननि समाव नोंथांमोना बे फोरबोखौ फालिलांबाय थागोन नामा? जोङो नंगौ बे सैथो। जों जेब्लासिम जोंनि बाजारा सोलिबाय थागोन अब्लासिम जों बे लोक्षि फुजाखौ फालिलांबाय थागोन।